थांनाय साननैसो सिगां अखा हानायजों दैबाना जाना हा खुरखानाय जाहोनाव रेल लामाया बायनायखौ लुफामफिननो थाखाय मिरु सरकारा 189 कौटि रां हरनो गनायथि होदों। इउपिपिएलनि बिजाथि मन्टु बर'आ बिटिआरनि 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन गथायबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार सहरनि सुदेमपुरियाव गोदानै लुफुंनाय नेटिभार्स इन्स्टिट्युट अफ बड'लजिनि मावखुलि बेखेवदों। भारतनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ क्वाड लिडार सामिटआव बाहागो लानो थाखाय टकिय'आव सौहैबाय, जेराव बिथांखौ जापानिज उन्दैफोरा भारतीय नेमखान्थिजों हिन्दी राव रायज्लायनानै बरायदों। फैगौ 14 जुन खालि फिनलेन्डआव जानो गोनां तुर्कु फाबर नुरमि गेम्सआव अलिम्पिक चेम्पियन जेभलिन खुबैग्रा नीरज च'प्राया बाहागो लागोन। आसाम सरकारा लामा हान्थिनायाव जाब्रबथाय जानायफोरखौ नोजोर होनानै मटर गारिनि गोख्रैथिखौ थि खालामबाय। मोन 8 मासि थानाय मटर गारिखौ 4 लेन गोनां लामायाव 100 किल'मिटार मोनफ्रोम घन्टायाव सालायनांगौ। नोगोर ओनसोलाव 60 किल'मिटार गोख्रैथियाव सालायनांगोन। फारसेथिं साखा खबनै गारिखौ 4 लेन लामायाव घन्टायाव 80 किल'मिटार सालायनांगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। क'क्राझाराव सानब्रैनि हाबाफारिजों गुण'त्सवआ जागायबाय। चिरां जिल्लानि बिजनीआव हाग्रानि मैदेरा गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा।